साहा मानब साहा ना नोङो बबेनि मधुवानी डिस्ट्रिक्टआ क'क्राझार ना आनसलिकआ मा गोलैयो नोंसा दतमा बेनिफ्राय नोङो नङा ना मा जाथिनि नोङो हारसा बाङालि ना दे ओमफ्राय दा नोंहा जे हाबा जाखाब गथ'बो दङ सानै दा हाबा जाखाबाय गथ' सानै दं नों मा हिसाबै मा साननानै बे आइजोखौ माबोरैहाय नोङो मोजां मोननानै बेंगलराव लाखारबोखो मा हेल' लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी आङो नोंथांमोननिसिम निमाहा बिहरनो सानदों मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोनहा जे बे भिडिअखौ नायलांगोन बेवहाय गोबांथार प्रब्लेमफोर दङ बिनि थाखायनो आङो नोंथांमोननिसिम सिगांग्रो माने फोरमायहरखाबाय माने बे भिडिअ शुट खालामनायावहाय माखासे लिपसिं प्रब्लेम जादों लिपसिंआ मिलायाखै माने रावजों सावगारिजों बा फाव खालामनायजों मिलायाखै मबाइला माने आंना सिस्टेम आपडेट फैदोंमोन बिनि जाहोनावहाय बेबायदि प्रब्लेम नुजाथिफैदों माने गोबांबार आं ट्राइ खालामबाय एडिट खालामनो नाथाय हायाखै अब्लाबो नोंथांमोनहा जे भइसजों आरो फाव फेसनजों मिलायाबाबो नोंथांमोनहा बे भिडिअखौ गुदिनिफ्राय जोबजासिम नायनानै हो आरो बे खनसेखौ नोंथांमोनहा एडजास्टमेन्ट खालामलायबानो जाबाय आङो नेक्स्ट टाइम नेक्स्ट भिडिअआवहाय मोजाङै मोजां माने शुट खालामनानै मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम गुरै खावलायहरनो सानो नोंथांमोनहा जेसेबां हायो एसेबां बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो आरो जेसेबां हायो कमेन्ट खालाम नोंथांमोन आरो लाइक होनो दाबाव दा बिदिब्ला नोंथांमोन भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि एबा नायलांदो नोंथांमोनहा मानब साहा ना नोङो बबेनि मधुवानी डिस्ट्रिक्टआ क'क्राझार ना आनसलिकआ मा गोलैयो नोंसा दतमा बेनिफ्राय नोङो नङा ना मा जाथिनि नोङो हारसा बाङालि ना दे ओमफ्राय दा नोंहा जे हाबा जाखाब गथ'बो दङ सानै दा हाबा जाखाबाय गथ' सानै दं नों मा हिसाबै मा साननानै बे आइजोखौ माबोरैहाय नोङो मोजां मोननानै बेंगलराव लाखारबोखो मा साननानै बिदिथ' जाथावामोन आं लाबोनाया माने गावहा जे सुइसाइड बादि खालामनो नागिरदोंमोन नालाय दा बेखौनो साननानै जाहाथे गावहा सुइसाइड जाया होननानै जिउआ थाथोंसै खामानि मावनानै जाथोंसै होननानै दा नोङो नोंनि फेमिलिनि फारसे सानदों आंथ' बेनि फारसे सानदोंमोन ओमफ्राय दा नों मोजां बेनि फारसे सानदों नङा होमबा नों फेमिलिया मा जागोन बिदिब्ला बेनो आंनि फेमिलियाबो दङ बेबो आंनि भुल जाखाबाय जिखुनु जाया भुल जाया जिबनावबो खालामला ओमफ्राय दा नों मा सानदों बेखौ दा गावनि बिमा बिफायानो गथायनानै होबाय गावसोर गावनि बिमा होबाय आरो नेक्स्ट टाइम जुदि नों बेबायदि मावबावोबा मा खालामगोन जाय डिसिसन बेनो लाजिसै नाथाय नोङो माने नेक्स्ट टाइम माने मावनो मोननाय नंला जुदि मावोब्ला जोंनि जुदि आखायाव गोग्लैयोब्ला जों गोख्रों राहा लानाय जागोन आरो लोगोसे जोङो खावलायखायो रायजो राजा नोंथांमोनाबो सांग्रां जा मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदि जाथाया जाबाय थायो दा माने बिसोरनि गेजेराव माखासे जालायनायाव दा बेफोरबायदि जाबाय जोङो माखासे सिंनि खोथाखौ फोरमायलिया जों सावराय बेखिनिखौनो सोंनानै आं नेक्स्ट सोंनो मा नाम नोंनिया जिमि ब्रह्म बबेनि नोङो आं न'आ हाबा जानाया दतमा ना क'क्राझार डिस्ट्रिक्ट सोरजों हाबा जाखोमोन नोङो दतमायाव माबा मोनाबिलि ब्रह्म होननायजों मोनाबिलि ब्रह्म गथ'फ्रा साबसे दङ सानै हौवा हिनजाव सानै हिनजावसाना सानै गोजोन जेनेबा मा सानै गथ' थाखानानै मा हिसाबैहाय बे फंबायजों बेबायदि खारबोनायनि सिम सफैखो दिनै माबोरैहाय खारबोनो हाखो नों बेबायदि माने जाहोनावहाय दाथ' नोंहा सासे उन्दैनि गथ' दङ बेबायदिथ' फैथ' दा माबोरैहाय नों बेबायदि फैखो मोजां मोनना फैनाय जाबाय सानस'यैयाव मोजां मोननानै भुल जाबाय निमाहा बिबाय अननानै निमाहा होदो आंखौ बेबायदि गोबारै होन आरो बेबायदि भुल मावनाय नंला ना बेफोरबायदि नोङो मावबावोबा माने नोंनि लाइफआनो दानो माने गोबां मान सनमाननि खोथा थायो नङा होमबा बयहाबो रायजो राजानि गेजेर बयबो नासयजानाय जायो दा दिनै नोंसोर बिदि खालामसे बिमा बिफा जाथिखौ हारसिं जोंनि हारियाबो जायो नङा होमबा बेफोर मावथायोना दा ओमफ्राय नोङो गथ'फोरनि फारसे मा बुंनो सानदों गथ'फोरनि आरो नोंनि हौवानि फारसे नोङो थांनाय खावलायहरो ना मा खावलायहरो नोंनि फारसे थांफिनगोन नामा नों हौवानिसिम हौवानि न'खरा मा डिसिसन लायो बेखौसो नायगोन ना गथ'नि फारसे नाय दं बेनिफ्राय मोनफिनबा लागोन मोनफिनाबा गावसोर मा लायो डिसिसन नायनोसै अके दे जाबाय दे बांद्रायबो सोंलिया सार बियो बिफा दा सारनावबो जोङो माखासे सोंथि सारा दि दिनै गावनि फिसाजो खारनाय फैनायावहाय जोंनि बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आफादनिसिम गोबां रिकुवेस्ट खालामनाय नोंथांनि खामानिखौ बा नोंथांनि हाबाफारिखौ होबाय दिनै नोंनि फिसाजोखौबो मोनबाय दा नोंथाङा मा सानदों बेनि सायाव होनदों रायजोफोरनिसिम दिनै आंनि फिसा
पाटगाव बोथियाबिलिनिया दिनै थांनायनि सिगांनो आंनि फिसाया गोमादों आं बहुद सममोन दिनै आं हारसिं नागिरनो जोंनि बेंगल बड' एस'सियेसननि लानानै आङो बहुद समनिफ्राय नागिरदों खावलायदों आंनि फिसाजोखौ आङो दिनै बेंगालरनि 8 तारिखआव आङो गोसोजों साबायखर बावनो मानो होनोबा बिसोरनि आङो दिनै आंनि फिसाखौ जेबो राहायानो गैयामोन दिनै आंनि फिसा गाज्रिबाबो आंनि फिसा आं बेखौनो फिनाय जादों थाखाय आङो दिनै जिरायनायफोरखौ जों साबायखर बावनो आं बेखिनिखौ गोजोननाय थाबाय सारै दानि जोङो फैनोबा माने जोंनि आफादनि मानेफोरखौ मोजाङै मिथिजोबा नङा होमबा फिसायाबो गैया लोगोसे गासिबो खोथाया जाजोबमोन बेनिखायनो दा जोङो वेलफेयार एस'सियेसन आफादनिफ्राय गुरैयै खावलायहरबाय फिसायखौबो लोगोसे जोङो आरो आंहा थांना नोंथांमोननि सुबिदा बायदि जाहाथे सिगांनि जाफिन बेखौ नोजोरफोरखौ लानानै नोंसोरो नोंसोर प्रब्लेमखौ सल्भ खालामनो आफादनिफ्राय गुरै खावलायनाय थाबाय लोगोसे नैबे फंबायखौबो खावलायहरनाय जायो न'आव थांनाय दिनै गासिबो ज' थांसिगोन बेनिफ्राय लोगो आदा जानांसिगौ बेनिफ्राय जुदि नेक्स्ट टाइम माने बाहाय माने जोङो गोख्रों राहा लानाय जागोन बेखौनो खावलायो नोंबो बेफोरबायदि मावनो नांलिया नङा होमबा दा बे गासै रायजो राजाफोरखौबो खावलायहरबाय सांजों मानो दिया गोबां जानानै आरो माने बेजोंनो लोगोसे खावलायहरो गासै रायजो राजा नोंथांमोनखौबो माने नोंथांमोनहाबो सांग्रां जा मानो होननानै बुङोब्ला जों सांग्रां जायाबा दा बेफोरबायदिखौ जों होबथानो हानाय नङा दा बेफोरबायदि जार दंबावो दा दिनै जोङो बेखिनिखौनो बिबुंथि होनानै दिनै बे सुंद' मेल एबा